जोंनि 34 बोसोर संग्राम खालामनायखौ गबिन्द बसुमतारिया मेलेम गैयि बिबुंथि होनानै 4 लाखजों रुजुनायनि थाखाय बारग' एनडिएफबिफोरा रागा जोंनानै दिनै बे धरनाखौ लादों। এনডিপি সকলে কৈ আছে কেডাৰসকলে, আমি 4 লাখৰ টকাৰ কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰা নাছিলে বুলি কৈ আছে। কিহৰ কাৰণে কৰিছিল? কিহৰ কাৰণে কৰিছিল? 4 লাখৰ কাৰণে কৰা নাই, কিহৰ কাৰণে কৰিছিল? সেইটো প্ৰশ্নৰ উত্তৰ তেওঁলোকে আগত দিয়ক। मेलेम गैयि बिबुंथि होनानै 4 लाखजों रुजुनायनि थाखाय बारग' एनडिएफबिफोरा रागा जोंनानै दिनै बे धरनाखौ लादों। नाम्बार वान, आं मोनसे बाथ्रा बुंगोन, जों दुखु मोनदों, जों रागा जोंदों, जों लाजिदों। मानो दुखु मोनदों? 34 बोसोर एनडिएफबिनि गिख्रंथाव हाथियारनि संग्रामाव गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बावबाय। जाय मानसिफोरा खुनु सार्थ गैयाजासे, गावनिखौ साना जासे, बर'आ जाहाथे जेन रैखा मोनो, बर'नि हाया जाहाथे जेन रैखा जायो, बर'नि राव थुनलाइ जारिमिना जाहाथे जेन रैखा जायो, बिनि थाखाय बिथांमोना जेबो सार्थ गैयाजासे गावनि जिउखौ बावलांबाय। बिथांमोन मुंख्लंफोरखौ दिनै गबिन्द बसुमतारिया गादियाव जिरायनाया बोसोरसेबो जायाखै, बे समाव बिथाङा बावनायखौ जोङो दुखु मोनदों। नै नाम्बाराव जोङो रागा जोंदों, बेबायदि मेलेम गैयि सासे दैदेनगिरिया एनडिएफबिखौ दैदेनबाय थादोंमोन। दिनै मिथिनानै जों रागा जोंदों, बिथाङा बेबायदि गोसोनि मानसि जों बै समाव मोनथियामोन, मानोना बेयो सासे एनडिएफबिनि दैदेनगिरिमोन। बेखौ मोनथिनानै जों रागा जोंदों आरो जों लाजिदों। मानो लाजिदों? बिथाङा एनडिएफबिया खमैब्लाबो खौसेयै 22 बोसोरनि बारा नांदों। जाय समाव बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि जानानै आफादखौ दैदेनदोंमोन, एनडिएफबिखौ दैदेनदोंमोन, बेबायदि दैदेनगिरिजों जों दैदेनजादोंमोन। बेखौ दिनै मोनथिनानै जों लाजिदों आरो बेयावखायनो दिनैनि बे खुद्रिसारनाय हाबाफारि, गबिन्द बसुमतारिनि मुर्ति सावनाय हाबाफारिखौ दिनै जों लादों। बिथाङा थाबैनो जि बिबुंथि होदों, बारग' एनडिएफबिफोरा 4 लाखनि थाखायसो संग्राम खालामदोंमोन, बेखौ बोखांना लायागौ माने बारग' एनडिएफबिफोरा बे संग्रामखौ लांबायनो थागोन। बिथाङा गबिन्द बसुमतारी गादिनि लुबैसुला होननानै नोंथांमोना सानो नामा? दिनैनि तारिखाव जों साननांगोन बिथाङा, खारन गादि मोननाय लोगो लोगोनो बारग' एनडिएफबिनि 34 बोसोर, जोंनि संग्रामानो 34 बोसोर लादों एकर्ड जाजासिम। बिथाङा दिनै गादियाव जिरायनाया बोसोरसेबो जायाखै। बोसोरसेबो जायैयाव जुदि 34 बोसोरखौ जुदि बावगारबायबा, जों बुंनो बाध्य जागोन बिथाङा गादिनि थाखाय सोमावसारदोंमोन। दिनै जि डिपुटि चिफआव बिथाङा जिरायनानै दङ, उदालगुरि समस्थिनि एमएलए जानानै दङ, बिनि थाखायसो बिथाङा सोमावसारदों होननानै बै बेक्ति हारसिंखौ दिनै जोङो साननो बाध्य जादों। नाथाय जों क्लियार, एनडिएफबिया दिनै 4 लाखनि थाखाय संग्राम खालामाखैमोन। बेबायदि दैदेनगिरिनि थानायनि थाखायनो, गबिन्द बसुमतारी बायदिया दैदेनगिरि जाना थानायनि थाखायनो दिनै एनडिएफबिनि गोलाव समनि संग्रामा जेबो फिथाइ थायाखै होननानै जों बुंनांगोन। गोबां बर' रायजो राजाफोरा बुख्रुबजादों, गोबां दुखु लादों, बेसेबां गोलाव जोंखौ अनसायदों, थेवब्लाबो दिनै जों बर' जाथिनो दाथियै माबा मोनसे जोङो होफैनो हायाखै। जि बुस्थुखौ मोनोब्ला बर'फोरा बर' बायदियै थांना थानो हागोन, मोनफ्रोम न'खरा मोनसे सान्तियाव थानो हागोन, बेबायदि एकर्डखौ एनडिएफबिया लाबोनो हायिनि गुबै खारनाव दिनै नुबाय, गबिन्द बसुमतारी बिथांमोन बायदि दैदेनगिरि थानायखायनो एनडिएफबिनि गोलाव सम पृथिबियाव नुजानाय मोनसे सोमावसारनायाबो जिर' जानानै फैबाय। गमामायैनो एनडिएफबिफोरा हाबसायैनो 4 लाख रांनि थाखायनो बे 7 बोसोर नांमारदोंमोन नामा? बिथांनि सोंथि बायदिब्ला नोंथांमोनाव सोंथि खालामदों बिथाङा। जोंखौ बिथाङा सोंदों, एन्सार हो, 4 लाखनि थाखाय नांगोना नाङाखैमोन? गबिन्द बसुमतारी, नोंखौ दिनै बुंदों जों, बे जोंनि एन्सार। नोंथाङा बावबाय जानो हागौ, जों बारग' एनडिएफबिफोरा बावगाराखै। जाब्रां सारा दिनै मुंख्लं जादों, बोहैथि सारा दिनै जिउ बावदों। बिथांमोना न'खराव दिनै गोबां माहाजोनमोन। बे 4 लाखा मालाबानो बिथांमोननि न'आव दङ। बिथांमोना दिनै 4 लाखनि थाखायबा नांदोंमोनब्ला दिनै संग्रामाव थांनाय नङामोन, गावनि जिउखौ बावनाय नङामोन। गबिन्द बसुमतारी, नोंथाङा जुदि बावदोंब्ला बै मुंख्लंफोरनि न'खराव हाबनानै नायदां, बिथांमोनखौ गोसोखां। जेबो सार्थ गैयाजासे बर'खौ अकल बुहुमाव गोमालांनायनि खौ गिख्रंनानै बुहुमाव जाहाथे जों बर' माहारिया थेर बेथेर जाया, जोंनि राव हारिमुवा गोमालाङा, बिनि थाखाय एनडिएफबिया संग्राम खालामदोंमोन आरो हाजार जन मुंख्लं जालांदों। दिनै गबिन्द बसुमतारी जोंनो फिननाय बिदों, बेनो फिननाया। गबिन्द बसुमतारी, नोंथाङा खोनासं, जों दिनै 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन। बर'नि हाया जाहाथे जों रैखा जायो, बर'नि राव हारिमुवा जाहाथे जों रैखा जायो, जोंबो गुबुन जौगानाय बायदि बर'फोराबो बुहुमनि बिखायाव जाहाथे जों मान सनमानजों थांनानै थानो हायो, बिनि थाखायसो गबिन्द बसुमतारी एनडिएफबिया संग्राम खालामदोंमोन। नों इसिबां गोलाव एनडिएफबिनि दैदेनगिरि जानानै बेसेबांखिनिखौ मिथियाब्ला दिनै जोंखौ नोंथाङा जुनियर साननो हागौ, नोंथाङा जोंखौ जुनियर बुंनो हागौ। थेवब्लाबो दिनै जों मोनथिदों जारिमिनखौ नायफाफिननानै, बेनो फिननाया। दिनै एनडिएफबिया 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन गबिन्द बसुमतारी। एनडिएफबिया बर' जाथिया जाहाथे जों बुहुमनि बिखायाव गुबुन जौगानाय बायदि, गुबुन जौगानाय हारिफोर बायदि थांनानै थानो हायो गावनि हायाव गावनि राव हारिमुजों, बेनि थाखायसो एनडिएफबिया संग्राम खालामदोंमोन। बिथाङा माखासे बाथ्रा बा बिया 4 लाख रांखौ मिसइउस खालामदों होननानै बुंबावदों। बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? दिनै बिथाङा मानो 4 लाख होननानै बुंबाय थादों? जोंनो भारत सरकार, आसाम सरकार, बिटिसि सरकार। मोनथामजों ज' नांनानै ना मानानै मिथिया, खिन्थु जोंनो माखासे समनि सिगां एफडि फिक्स डिपजिट सार्टिफिकेट मोनसे जोंनो होदों। बे सार्टिफिकेटआव दिनै थाइसेबो फैसा गैया, लिरनायाल' 4 लाख दङ, बेयाव थाइसेबो फैसा गैया। दिनै माखौ दिनै गबिन्द बसुमतारिया 4 लाख मोनबाय होननानै बुंबाय थादों? मोनाखै जों 4 लाखखौबो। जास्ट जोंखौ फुथुला बायदि एफडि सार्टिफिकेटखौल' जोंनो होदों। अब्ला मबे जुक्तिजों बुंदों गबिन्द बसुमतारि नोंथाङा दिनै 4 लाख मोनबाय होननानै बुंदों? आरो बे 4 लाखखौ दिनै बारग' एनडिएफबिफोरा मिस इउस खालामदों होननानै नोंथाङा मानिफ्राय बुंदों? मोनाखै जोङो, बहा मोनदों? जोंनो एफडि माने ब्लेंक सार्टिफिकेटखौल'सो होदों। नोंथाङा बेखौबो मोनथिया नामा? बिथाङा बुंदों मोनजोब्बाय, मथा मथि 100 जनसोल' मोननायनि बाथ्रा बुंदों। थांनाय बाराव जेब्ला होदों 1265 ना बेसेबांबा, आं एक्जेक्ट फिगारखौ गोसोआव गैलिया, बेबायदि बारग' एनडिएफबिफोरा बे ब्लेंक एफडिखौ मोनदों। दिनैसिम बेयाव फैसा गैया, बेंकआ बेयाव दिनै लन होआ। जेब्ला बेंकआव थाङो अब्ला बिथांमोना बुंदों, बेखौलाय जोंबो होनो हायो, जोंनि बेंकनिफ्रायबो होनो हायो, बिनि एगेन्स्टआव जों बोरै नोंथांमोननो लन होनो, बेबायदि होननानै बेंकआ बुंदों। बेखौनो दिनै गबिन्द बसुमतारिया 4 लाख मोनबाय होननानै बुंबा जागोन नामा? गुदि गैया, बिजौ गैया, जेबो नायबिजिरनाय गैया, मिडियानि सिगाङाव जानला मानला बिदि बुंबा जागोन नामा? दिनै बेबायदि साना हवा बुंनायनि थाखायनो जों दुखु मोनदों। मानो दिनै नों बायदि दैदेनगिरिनि एगेन्स्टआव मुं सुखा लानानै, नोंनि एगेन्स्टआव प्ले कार्ड लानानै दिनै जों होज्रिखावनो गोनां जादों। गबिन्द बसुमतारि, नोंथाङा सिन्था खालाम, दिनैबो बारग' एनडिएफबिफोरा गोथाङै दङ आरो जोंनि जारिमिनखौ जों जेब्लायबो फोथांनानै लाखिबाय थागोन, जाहाथे जों इयुन फारिया, इयुन जोलैया मोनथियो एनडिएफबिया बर' जाथिनि थाखाय मा खालामदोंमोन आरो जोंनि सिमाङा मामोन, बे सिमाङा बोरै थेर बेथेर जाफैदों, दिनैसिम जों बबेयाव बबे खलबहालागै मोनफैखो, बेखौ दिनै जों गोथाङै लाखिनो बारग' एनडिएफबिफोरा दिनैसिमबो दङ। आरो बिथाङा बुंबावदों एनडिएफबिफोरनि न'खराव जे सौखा जोङियाव बिथांमोननि सरकारनि दाय गैया, बेयाव एनडिएफबिफोरनि केडारनिसो दाय होनना बुंदों। दिनै मानो दाय गैया जानो? बिटिसिआव बिथाङा डेपुटि चिफ जानानै दङ, उदालगुरि समस्थिनि बिथाङा एमएलए जानानै दङ। समस्थियाव एम ए उदालगुरि समस्थियाव जुदि माबा मोनसे जायोब्ला बे रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ सुबुंनि बियो थान्दै जायो। बे रिप्रेजेन्टेटिभनि कनस्टिटुवेन्सियाव, समस्थियाव जुदि माबा मोनसे जायोबा बिनि दायथ' एमएलए नि जायो। थिग बेबायदिनो बिथाङा डेपुटि चिफ दिनै बिटिसिनि, बारग' एनडिएफबिनिल' नङा बिथांनि दायथ'आ, समस्थ दिनै बर' हारिजों लोगोसे जेसेबांखिनि जाथि जनगस्थि दिनै बिटिसिआव दङ, बे गासै हारिनि।